खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 29 जुलाइ 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारिनि गंसे मैगं फानग्रा गलायाव बा ग्रसारियाव फुंबिलिनि 1:15 रिंगासो समाव माखासे दुथां सिखावफोरा गलानि उखुम सानि थिंखौ सिफायनानै 1 लाख रां 22,000 रांखौ लुथिदों आरो गासै 2 लाख रांसोनि मुवा बेसादखौबो लांखुमादों आरो बे जाथाया आदि एन्टारप्राइज ग्रसारि गलायाव जादोंमोन। खावजानाय गला बिगोमानि मुङा जाबाय रमेन डेका। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। वेस्ट बेंगल रायजोनि नर्थ 24 पारगाना जिल्लायाव सानै बिसि आरो फिसाया रिल्स बानायनो थाखाय iPhone 14 नि सोलाय गावसोरनि 8 दान जानाय गथ' गोरलैखौ फानदों। उनाव पुलिसा गासैबो जाथायखौ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय बायग्रा आरो फानग्रा बिमाखौ एरेस्ट खालामदों। नाथाय बे समाव गथ'नि फानग्रा बिफाया खारखुमानानै दङ। बिफानि मुङा जाबाय जयदेब घोष आरो बिमानि मुङा जाबाय साथि घोष। थांनाय मंगलबार खालि गसाइगाव जिल्लानि इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना बाले एबा चन्दन बसुमतारीखौ इउपिपिएल प्राइमारिनिबो सोद्रोमा नङा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायनि सायाव बाले बसुमतारी एबा चन्दन बसुमतारी बिथाङा खेंफोरथि फिनदों। सोद्रोमा नङा एबा सासे बियो मेम्बार नङा आरो प्राइमारिनिबो बे सासे मेम्बार नङा होनदों। दा बिनि बे बाथ्राफोरखौ आङो खोनानानै प्रेस मिटआव नुनानै दिनै आं बिथांमोनखौ कुइसन सोंनो सानदों बिथांमोननि सायाव। दिनै बिथांमोना आंखौ दिनै इउपिपिएलनि दोलोनि सासे सोद्रोमा नङा होननानै बिथांमोना माबोरै बुंनो हाखो एबा मा फोरमान दं बिथांमोनाव दिनै आं सासे इउपिपिएलनि एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होननानै। आं बेखौनो बुंनो सानोदि बिथांमोना दिनैहाय बिसोरो आंखौ सिनायिनि जाहोनानो जानो हागौ बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि दोलोफोरनि माखासे सुबुंफोरजों एबा सावरायनाय जिरायलायनाय गैया जानो हागौ बिथांमोना। ओंखायनो बिथांमोना दिनै आंखौबो सिनायनो हायाखै। आं बेखौ दिनै बिथांमोनखौ बुंहरनो सानदों जाहाथे बिथांमोना बेबादि बाथ्राफोरखौ जाहाथे बुंनो नाङामोन दिनै। दा बिथांमोना जानो हागौ आंनि सायावहाय मोनसे पार्सनेल मोनसे मेटार दङ जानो हागौ। ओंखायनो बिथांमोना बुंदों। दिनै आं बुंनो थाङा दिनै इउपिपिएलआ दिनै आंखौहाय सासे बियो सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएलनि एबा पार्टिनिफ्राय आंखौहाय सासे बालिया पार्टिनि एबा इउपिपिएलनि वार्कार नङा होननानै बिथांमोनाथ' बुङाखै। दिनैहाय आं बुंगोन दि बेखौनो दिनै आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा नंगौ नङा बिनि रोखा कुइसनफोरखौहाय एबा फोरमानखौहाय जोंनि सेन्ट्रेल लेभेलासो होगोन। दिनै बे राजिब एबा दिनै बे सोमखोर बिथांमोना बिसोर बे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनसे माने मा होनो इयुथनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रा बिसोरहा होनो थाखाय मोनथाय गैया। बिसोरहा आंखौ दिनै बिसोरो बुंनो थाखाय मोनसे बिसोरहा बुंनांगौ गोनांथि गैया। मानोना बिसोरो दिनै गोबां आंनि सायाव अखमान एबा लाजि फोनांनाय जादों। दिनै आंखौ गोबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा मिथिगौ एबा गोबां अल बिटिसि दिनैहाय आंखौ मिथियो। गोबां आंनि खामानि मावनायफोरखौ हामजादों जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा एबा दिनै बिथांनि मावनाय बिथांनि सावरायनाय जिरायलायनाय गासै बिथिङाव मोजां होननानै दिनै आंनि इउपिपिएलनि जेसेबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफोरनि आरो प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक डिस्ट्रिक्ट दिनै सेन्ट्रेल लेभेल गासैबो आंखौ मोजां मोनो लिडारफ्रा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।